लोगोफोर दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो नागिरदों आङो जोंनि बे गुवाहाटी बाथौफुरि थानसालियाव दिनै अखा हानानै दैया लोमजोब्बाय। बाथौफुरि नैबे बाथौ थानसालिनि बाथौ मन्दिरा दिनै गासिबो लोमजोब्बाय। दिनै फुंनि 8 बाजिनिफ्राय हानानै दिनै 1 बाजिसिम हाबाय। 1 बाजिसिम हानायजों लोगोसेनो दिनै बाथौ मन्दिर बाथौ थानसालि गासिबो दिनै बिदिनो दैजों लोमजोबनांबाय। आरो दिनै बे फुख्रि गंसे दंमोन, नैबे फुख्रियाबो गासिबो लोमनानै नाफ्रा थांजोब्बायदां। बेखायनो दिनै नैबे लामानिफ्रायनो दैया लोमलांजोब्बाय, गासिबो लोमजोब्बाय। आरो नै बाहाय जोंनि बर' राव थुनलाइ आफादनि दिनै नै बाहाय मा दंमोन, खाम्फा दंमोन। नैबेहाय बिसिमबो दैया गाखोहां जाबाय। जोंनि बे बाथौ मन्दिर थानसालिनि दिनै लांगोनायाव। आरो ओइयो जोंनि बर' साहित्य सभानि न' गुवाहाटी नोगोरनि नायदो बे फुख्रि आरो बै मन्दिराव मानसिफ्रा, आं जुम खालामना होनि, मानसिफ्रा नै बे फुख्रिखौ साथेनो थाखाय दिनै बिसोरो जे आरो औवा दाननानै बिसोरो बिदिनो मन्दिर सिङाव बिसोरो मा खालामगासिनो दङ, बिदिनो होथेसिगोन। बे ना हगारदोंमोन नालाय, गिदिर गिदिर दंथारोमोन बे फुख्रियाव, गासिबो मेथेखा बागान जाजोब्बाय। आरो दैया नै अन्थाइबो दोनदोंमोन, बेहाय अन्थाइ दोननायाबो गासिबो लोमफैजोब्बाय। नै गासिबो ओइहाय आरो लाबजि सागासिनो दङ, नायहरदो, नै जुम खालामना होदों आं, लाबजि सादों। लाबजि सानानै बिसोरो ना हमगासिनो दङ। सोर गोगोम मोनबाय। आरो नैबेयो आंनि बिबागिन प्रिया, बेनो लेंगासिनो दङ ना हमनायखौ नायनो। आरो नै जा फैगासिनो दङ जोंना, नै एसे लाना फैदों, आखाइ अन्थाइ लाना फैदों होथेसिगोन बिसोरो। फुख्रिया गासिबो लोमजोब्बाय। नायदो माबायदि दिनै दान्दिसे अखा हानायावनो माबायदि दिनै दैया लोमसावजोब्बाय। नै रायजोफोर, बाथौ मन्दिरनि मानसिफोर, बिसोरो बे फुख्रिखौ होथेनो थाखाय जे लादों, सोरबा ओमफ्राय बिदिनो औवा लाना फैदों। नै औवा होनानै दोथेसिगोन, सोंथेसिगोन बिसोरो गारि। नै मन्दिरा, रायजोफोर सोरबा नुवाखैब्ला बाथौफुरियाव फैनानै नायफैनो हागोन नैबे मन्दिरखौ। आरो ओमफ्राय मन्दिरावनो मानसिफोर थाखायो, ओइ न'आ, ओइ गारि दोननाया मन्दिर। ओमफ्राय नैबे दैनि माबा, दै साफ्लायग्रा। ओमफ्राय लोगोसे बैजा नुहुरनाया, गोजा वालफोर नुनाया, ओइ बाथौफुरि स्कुल, जोंनि बर' मिडियाम स्कुलनि बाथौफुरि स्कुल, बाहायबो गासिबो लोमजोब्बाय। दैया गासिबो लोमजोब्बाय बाहायबो। दिनै बेखौनो देखायनानै नोंसोरनो खोन्थानाय जाबाय आङो। नायलांदो खालि। दिनै आं बे दै लोमनायनि माबाखौनो नोंसोरनो लाना फैदोंमोन। जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो हागोन होननानै दिनै आं मिजिंथिबाय। आंनि नायगिरि लोगोफोर बेसेबां दङ, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनो हाजासे आंनि बे चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन होननानै आं इसोरखौ मिजिंथिबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।